आरो लामा। माने मोनसे गोरोबफ्लेनाय मोनथारो। माने जोंनि गोदो जोंनि रायजो जानाय आबै आबौ रायजो जानाया बेफोरबादिनोमोन ना। नंखायथ' माबाया खाथि जायोलै। बासबारिया। मा होनो बै? धुब्रिया गौरिपुर। धुब्रि रड बयनागुरि ना माबा होनदोंमोनलाय हरिना? मैनागुरि बै। औ। दै बारबानो मोनबाय। दै बारबानो मोनबाय, बेखौथ' खाथि ओरै फैफिनो जे। बे बिरनाया मा? मैनागुरि। बे बिरनाया हा? गान्दौला। गान्दौला ना साल बिबार? गान्दौला। नङा। अ गान्दौला बार फैगोनलै, गान्दौला गाहाय गाहाय बिरदों बेलाय। आयु बिराद बिरदों हनै। साल बिलाइबो गोग्लैदों। साल बिलाइ माने बिबार, बिबारा रायाखै दा रानाय नङा। बैलाय मैनागुरिया बैलाय ना। ओइ, बार- औ, मैनागुरि। ओइ बार बारबायगोनलै हनै। बाराखै दै बियो। बै माथो गुफुर जाजोबखो? बे बिलो। हा? बेनोलै जोंनि बर'नि बिलोआ। ए। साराय दाब्रि बेनो। सारायस' दाब्रि। दै बै बै बर' गामि होनदों। औ, मैनागुरि, मैनागुरि। औ। आरो बिदिनो खुवा खुयो। उमहो, माबा हाग्रा सावदोंमोनलाय नै, हाग्रा। बिराद मोजां दृश्य बर'नि मा बेयो बुरलुंबुथुर। माबालै। सारासर। सारायस' दाब्रि होनो। सारायस' दाब्रि। आচ্ছা बियो बुरलुंबुथुराव नांहैयो नामा? औ बेनो हरै नांहैबाय। बे दैया? औ बिजों हरै नांहैबाय। आदसा। दुखोबोयो आरो बे दैया। बैयाव गाखो, बै न'आव गाखोना नायजागौमोनलै। देनां दैज्लांबा बै न'आ फैगोन। बै न'आव। नै बेयाव गाखोफैजोबो। बेलाय हा। बिसि फैयोना। दैयाव दैज्लाङाव। सारायस' दाब्रि। बरिया। रोमै रोमै नुहुरलायो हरै। माने बे दैखौहाय रुपसि एयारपर्टआव थाङोब्ला लोगो मोनबाय आरोखि। बे दैनि ओइ दासो गारि गंसे लोगो मोनदों नै। बे दैनि थाखायथ' बा। एयारपर्टआ जादों। आदसा। नै नोंथांमोन नाहरदो बुरलुंबुथुर सोरा बुरलुंबुथुर। सारायस' दाब्रि होन। सारायस' दाब्रि नङा होमबा? जों बर'फोर 400 दाब्रि होन। 450 दाब्रि। हगारदो हगारदो जोंनो हगारदो एसे अननानै। बा, मा नायदो बिटिआर आव मा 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 दं मा गैया। जास्ट खोथाया जाहैबाय बेखौ डेभेलपल' खालामनांगौ। औ। नाथाय थांनाय सरकारा बेफोरखौ नायसनदिया। बेखौ बे साखोन सिखोन खालामनांगौ, साबसिन हामसिन खालामनांगौ, समायना खालामनांगौ। दायथ' गैया। दायथ' गियान गैया। औ। हाबा जाफैयो 450 दाब्रि। मोनसे रिभिनिउ इनकाम माने रिभिनिउ जेनेरेट खालामनायनि मोनसे सुबिदाबो खालामनो हायो बाव, नङा होमबा? औ। मोजां पार्कफोर बानायनानै बे नांजोब्बाय ना, मोजां मोनसे बटानिकेल गार्डेन खालामनानै। पिकनिक स्पट मोनबायना? खालामनो। औ। बिराद मोजां। आदसा मोननोसै ने? बटानिकेल गार्डेन खालामनो हायो। ओइ बाव मन्दिर बानायनो हागौलै। मोननोसै जाहैबाय। बा, माथो। टार्निं रुपसि एयारपर्ट मोनसिगोन। बैनो ना। बैनो। औ बैलाय गेदा। हाबनोथ' मोनखाया। हाबनो मोनालै। फट' लादा लादि ब्लड नङा होमबा? औवालानि बेखौ लादों बे गोजौनिफ्रायनो। नंगौ। माबा जोङो एसे सोंहरलायनानैसो फैनो मोननांगौमोन खाथियाव, माने मा समाव बाग्लायफैयो। औ। बेखौ खबर लानानै मंगलबार ना बहाबा। रुपसि एयारपर्ट। बाग्लायफैयोलै। बबेजों थाङो ओमफ्राय? देलाय देलाय हाबोला। बेखौ हाबोला नंगौ नामा? बहाय गार्ड थायो। ए गैला बेलाय। बै गेटसिम थांनो हागोन। नंगौ। बैसिम। फिदिंहैसै। नै लादोब्रा। फट' लानोसै बाव। लादो रुपसि एयारपर्ट होननानै। गारि दोननो।